बर'फोरनि गेजेरावबो गोबां मोसागिरि ओंखारबाय गोबां गोरों गोरों सारेगामा मोसागिरि ओंखारबाय स' बिदिनो टपनि सायाव टप थांगासिनो दं ओमफ्राय दा बेनि मादावनो बर'फोरनि मादाव टप 1 आव थांनाय बिथांखौ एसे मोसाना दिन्थिगोन बिथाङा माने एसे नायग्रोदो बिथांखौ बेफोर डान्सआ खिन्थु थामसा डान्स नङा दै मिथिबायना बेफोरबायदि डान्स सोलोंनोबा बहुत खस्थ' खालामनांगोन बहुत हार्ड वर्क खालामनांगोन मिथिगौना दा बिथाङा गाव सोलोंनायनि फिथाइखौ मोनबाय जे मोजाङै मोजां रोंनो हाबाय स' बिदिनो रोंलांबाय था आं बोर सारस्रियो नोंथांखौ बिदिनो रोंलांबाय थाथों बिदिनो दावगालांबाय थानो हाथों प्रकाश नार्जारी आरो बड'लेण्ड टाइगार बिसोर सानैखौ बर'नि फेमास इउटुबार होननानै माने बयबो मिथिखागौ नाथाय अकस्मातनो बिसोर सानैया मा जाखो बेखौनो हमनो हायाखै आं माने एसेबां इउटुबाव फैसा खामायगासिनो दं होननानै खोनायोमोन मिथियोमोन नाथाय दा दखौ माबा मा बुङो बिबायारि जानानै लामा लामा थोरसियाव फैसा ओरै आनजावग्रासो जाबाय माथो स' भिडिअखौ एसे नायलांग्रोदो अब्लानो बुजिगोन नोंथांमोनाबो नोंथांमोनाबो ओरैनो नायनानैल' दाथां जि हायो 10-20 होलां बिथांमोननो बेसोराफोरा फुंनिफ्रायनो जिरायनानै मान सान्दुं गोसायाव खस्थ' खालामगासिनो मेथाइ रोजाब आसल मथे नोंसोर सानैयानोथ' मा खालामनो सानदों आं बेखौनो हमनो हायाखै हाब नोंसोर एथबां नोंसोरखौ माने सिनायै रावबोआनो गैला जे इउटुबार बिथांमोना गोबां इउटुबावनो माने मोजां फैसा खामाय मोजां आर्निं जायो होननानै नाथाय नोंसोरनो बेबो थोबावला नोंसोरनि थाखाय बे लामायाव माने खांसि लानानै फैसा खांथिंला बायग्रासो जाबाय गुड मर्निं रायजोफोर गुड मर्निं आं दिनै सिखारबाय आच्छा नों दिनै सिखारबाय ओमफ्राय आरो गाबोनबो सिखारगोन आच्छा गाबोनबो सिखारगोन नों गाबोन सिखाराबाबो जागोन नामा लावथाय बेबायदिनो सिखारलांबाय थागोन दे होमबालाय नोंनि गोसोसै बिदिनो सिखारलांबाय था सानफ्रोमबो